खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय, बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 13 आगस्ट 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावलांनाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै लोगो मोनलायगोन। जायखिजाया खामानिखौ मोजाङै मावफुंनो हागोन। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ हारसिं मोनगोन आरो दरसि मोनगोन। मानिबा जाहोनाव गोसोखौ गिलुं मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया अब्लाबो गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। गोजोनै थानो हागोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जोबोर उसुखुथु जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव एना एनि फैगोन। गोथों साननो रोंनाय नङा। साननायफोरा देबार नांगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गोसोआव उन दाहा फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय। सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम जागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला-खाला मोनगोन। सुथुरा बांगोन। जेरावबो खस्थ' मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। गगा बायदि रोखोमनि फिसा बेरामजों भुगिनांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन।
देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा गोसोखौ जोबोर गाज्रि मोनगोन गोसोनि साननाया देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां जेंनाजों अदेबानि मोगा मोगि जानांगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोग्गो आरो मोजां साननो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ आला खाला मोनगोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा गुबुनजों सोंखारि जागोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।